खुलुमबाय एनजनसन स्टुडिअ'आव दं आं सनाथ नार्जारि दिनै नोंथांनि थाखाय मोननैसो गोनांथार रादाब लानानै फैबाय आसा खालामो नोंथांमोना बे रादाबखौ जेबो सिनायलांगोन आरो जायफोरनाखि आंनि चेनेलखौ दासिमाव सापर्ट खालामबाय बिथांमोननि सायाव रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो जायफोरनाखि दासिमावबो बे आंनि एनजनसन ब्लग चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै नोंथांमोना सापर्ट खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामदो आरो नोंथांनिसिम गुरै खावलायो नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव दिनैनि सेथि रादाबआव दङ आसामनि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोराबो बे बारनि एमपि बिसायख'थियाव बिपिएफ हान्जाखौनो भट होनो थांखि लाबाय। 1 नं क'क्राझार बियाबाव इउडिएफ हान्जानिफ्राय बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारिखौनो भट होनो थांखि लाबाय। लोगोसे इउडिएफनि दैदेनगिरिफ्रा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों दि इउडिएफ हान्जानि साफ्रोम भटारफोरखौ बिपिएफ हान्जानो भट होनो थाखाय खावलायहरदों। আজি সংবাদমেলৰ মেইন উদ্দেশ্য হ'ল এইবেলি 1 নং কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টি যিখন আছে তাত আমাৰ ইউডিএফৰ কোনো প্ৰাৰ্থী নাই। আমি অলৰেডি কেন্দ্ৰীয় সমিতিৰ পৰা এটা সমষ্টিত বিপিএফক সমৰ্থন আগবঢ়াইছে, গতিকে আমি আমাৰ কোকৰাঝাৰ সমষ্টিখনকো আমাৰ ইউডিএফৰ তৰফৰ পৰা আমি বিপিএফক পূৰ্ণ সমৰ্থন জনাইছোঁ। আমাৰ যিখিনি মানুহ আছে বিপিএফৰ হৈ কাম কৰিব আৰু আমাৰ উদ্দেশ্য হ'ল বিজেপিৰ বিৰুদ্ধে, কাৰণ আমি ইউডিএফ কেতিয়াও বিজেপিক সমৰ্থন কৰা নাই, নকৰোঁ। আমি যিমান দিনলৈকে থাকিম বিজেপিৰ বিৰুদ্ধে কাম কৰি যাম। গতিকে বিজেপিৰ বিৰুদ্ধে বিপিএফ দল শক্তিশালী আছে, জিকিব, সেইকাৰণে আমি বিপিএফ দলক সমৰ্থন কৰিলোঁ আৰু আমাৰ কোকৰাঝাৰ সমষ্টিৰ সকলো ভোটাৰক আমি আহ্বান কৰিছোঁ যাতে বিপিএফ দলক জয়যুক্ত। नैथि रादाबआव दङ खाम्फा बरगयारिनि सायाव 1 नं क'क्राझार समष्टिनि रायजो राजाफ्रा मा फोरमायखो फै जों खोनासंलांदोनि। পাৰ্লামেণ্টত যাই সিংহৰ নিচিনা মাত মাতিব পৰা এজন মানুহ, কাৰণ তেখেতক আমি দেখা পাইছোঁ তেখেতে দুইবাৰকৈ ডিপুটি চিফ হৈ আছিল। সেই সময়ত আমাৰ বিটিচিৰ কাৰণে বহুত উন্নতমূলক কাম তেখেতে কৰিছে। কেম্পাছৰ লগত কণ্টেষ্ট থকা ব্যক্তি আমাৰ 1 নং কোকৰাঝাৰ সমষ্টিত নাই বুলিও ক'ব পাৰি, কাৰণ ট্ৰেক্টৰৰ পাম নাই। গতিকে ট্ৰেক্টৰ আমাৰ অজনজাতীয় লোকৰ কাৰণে এটা ভয়ানক বীজ বুলি ক'ব পাৰি। গতিকে ট্ৰেক্টৰৰ লগত বা কোনো কেণ্ডিডেটৰ লগত তেখেতৰ কোনো কণ্টেষ্ট হ'ব বুলি মই নাভাবোঁ। যথেষ্ট শিক্ষিত মানুহ আৰু তেওঁৰ দৰে এজন শিক্ষিত মানুহ যদি দিল্লীৰ পাৰ্লামেণ্টত যায়, আমি ভাবোঁ নিশ্চয়কৈ ৰাইজৰ যিবিলাক অভাৱ অভিযোগ সেই অভাৱ অভিযোগবিলাক তাতে নিশ্চিতভাৱে দাঙি ধৰিব পাৰিব। তাতে যেনেকুৱা আমাৰ জয়ন্ত মোছাহাৰী ইউপিএলৰ মানুহ, আমি শুনি আছোঁ যে তেওঁলোকে তেনেকুৱা হিন্দী ইংলিছ ভাষা ক'ব নোৱাৰে। যদি ভাষাই ক'ব নোৱাৰে ৰাইজৰ সমস্যাবোৰ, এইটোতো আৰু গুৱাহাটী এছেম্বলি নহয়, তাতে ক'লে হিন্দী ইংলিছতে ক'ব লাগিব, অসমীয়া নচলিব। গতিকে ভাষা জ্ঞান বা ভাষাৰ শিক্ষা যদি নাথাকে ৰাইজৰ অভাৱ অভিযোগ যিখিনি সমস্যাবোৰ কেনেকৈ সদনৰ মাজত দাঙি ধৰিব। গতিকে সেই ক্ষেত্ৰত আমি ভাবোঁ আমাৰ খাম্পা বৰগয়াৰী ছাৰ যথেষ্ট শিক্ষিত মানুহ। তেখেতে সুদীৰ্ঘ বিটিচি সৃষ্টি হোৱাৰ পৰা তেখেতে অতপ্ৰত লাগি আছে। 3টা টাৰ্মছ তেওঁ ডিপুটি চিফ আছিল। তেওঁ যথেষ্ট এজন বিজ্ঞ মানুহ, তেওঁ যথেষ্ট এজন শিক্ষিত মানুহ আৰু তেখেতৰ উদ্দেশ্য এটাই, যিহেতু এই উত্তৰ অঞ্চলৰ বিটিচিটো তেওঁলোকে নিজে স্বাক্ষৰ কৰি আনিছে আৰু তেওঁলোক উন্নয়নৰ ক্ষেত্ৰত যথেষ্ট তেওঁলোকৰ ভূমিকা আছে। তেনেকুৱা মানুহ যদি জয়যুক্ত হ'ব পাৰে তেনে দেশৰ কাৰণে ভাল হ'ব, আমাৰ বিটিচিৰ উন্নতি হ'ব আৰু যিবিলাক বঙালী হওক বা মুছলিমে হওক বা বড়ো হওক বা অসমীয়াই হওক যিকোনো জাতিৰ উন্নতি হ'ব আৰু তেখেতে আমাৰ বিপিএফ হৈ যিবিলাক কাম কৰিব ভাল কৰিব বুলি আমি আশা কৰিছোঁ। NLB आफादनि सोद्रोमाफोरखौ फिन दाउ अमाफोर बायदि होसो हमनानै लायफिनबाय। मख'नो गोनांदि थांनाय 5 तारिख 2024 मायथाइनि फुंनि 12 आरो 2 बाजिसोआव सानै NLB सोद्रोमाखौ पुलिस प्रशासननि सुबुंफ्रा हमनानै लाङो। बे हमजानाय सानै सोद्रोमाफोरनि मुङानो जाबाय एन बिबुं आरो दानियेल। माखासे सोद्रोमाफोरखौ होसोदोंब्लाबो नाथाय खारनानैसो गदों होनना फोरमायदों। नाथाय बे जाथायनि सायाव साननो गोनां बाथ्राया बेसोदि जाय जांख्रियारिफ्रा सान्थिखौ हास्थायनानै गावनि हाथियारखौ दोननानै सरकारजों सान्थि सावरायज्लायनानै रायजो राजानि मोजां खामानि मावलांनो होननानै
मिजिं लानानै गोजोनै थानो लुबैनाय आफादखौ दिनै फिन जिब जुनारफोर बायदि होसो होसो हमनानै लायनायासो मोनसे गिदिर सोंलु जानानै फैदों। आरो बे दुखुनांथाव जाथायनि गेजेरजों बेखौनो सोंलु जाखाङोदि सान्थि सुक्तिनि उनावबो दिनै बर'आ दाउसा मावरियाफोर बायदि गावनि हायावनो गावनि जोनोम हादरावनो आलाय सिलाय जानांबाय। बेनो नामा बर'नि बे थामथि एकर सान्थि सुक्तिनि ओंथिया? खुलुमबाय। प्रेस मिटआव फैनाया गोबाव जाबायमोन, नाथाय दिनैनि दिनाव फैनांबाय। खारना जाहैबाय मैयाहाय मोनानि समाव फुंनि 1:30 समाव जोंनि मानसिखौ उन्दुफुनाय समाव पुलिसफ्रा थांनानै न' थांनानै दरजा जोखावनानै गेट जोखावनानै जोंनि मानसिफोर उन्दुबाय थानाय समाव लायदों। दा आङो बे मोनसेल' खोथा बुङो, 1 नाम्बाराव बुंखानोसै आङो, जों NLD-आ सान्थि थानो लुबैदों। जोङो सोरबा UPPF सोरबा BPF जों रावखौबो सापर्ट खालामाखै। जोङो थादों निउट्रेलाव, मानो होनबा जोंनि थांखिया सहैयाखै। बिनिखायनो मैयानि जाथायखौ लानानै जोंनि मानसिखौ दि लायदों, केडासफोरखौ न'आवनो थाना होसोहैदों सैमा अमाफोर बायदि, खारना मा आं बुजियाखै। आं बेहाय निन्दा खालामो बा आङो दुखु मोनदों, जोंनि आफादाबो दुखु मोनदों। फैनो नाङामोन आङो लाइभआव, इलेक्सन टाइम आं सानदोंमोन जोङो पिसफुलै हगार हरनो होननानै, खिन्थु जोंनि मानसिखौ दि हर सान डिस्टार्ब खालामगासिनो दं बिसोरो, बेखौ जों सहायनो हाया। जोंनि मानसिखौ मैया सानै हमना लांदों, सासे जाहैबाय एन बिबुं, सासे जाहैबाय दानिल। मोनानि 12टा सासेखौ लायदों मोनानि 2टा, आरो माखासेखौ लायबावदोंमोन न'आव, माखासे खानांबावदों। खारना मा बेखौ जों नांगौ। मोनसेल' सान, बुहुत मानसिफोर दंबावो दा जोबथेसालियाव, बेखौ सान। बर'आ हारिया बबे लामाजों थांगासिनो दं बेखौ सान। थुयैनि सिगां बार सान बिनिफ्राय थुना हो। आङो बुङाखि सोरबा UPPF सोरबा BJP-खौ भट होनांगौ, आं मालाबाबो बुङा। नोंसोरनो गोरोंखा, नोंसोरनो सानखानायखा बर' हारिया दा बबे लामायाव दङ, बोरै दङ। जौगानाय नुदोंबा नोंसोर मोजां, हारिया गोलैसोनायाव थालांगोन होननो सानोबा बेबो गाज्रि। मोननै रोखोमनि नोंसोर साननानै नाय। थुनायनि सिगां खनसे बार सान हारिनि थाखाय, जाहाथे जोंनि उन जेनेरेसना अलखदाव गोलैयो। दिनै मोनाबिलिनि 10 बाजिसोआव सिनाय मोनै दुथांफोरा प्रह्लाद ब्रह्मनि थाग्रा न'खौ बुफाय बुसि खालामो, लोगोसे अन्थाइ खुबैहरो। बे इनाय जाथायनि सायाव प्रह्लाद ब्रह्मआ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे बिथाङा बे जाथायनि सायाव न्याय बिसार खालामनो थाखाय प्रशासनखौ खावलायदों। दिनै मोनाबिलियाव फुंनि मोनाबिलिनि 10 बाजिसोआव UPPLनि माखासे दुस्थिथिखारि मानसिफ्रा आंनि न'आव फैनानै अन्थाइ खुबैलांदों। ग्लासा बायजोब्बाय, गेटखौबो खुबैबाय, माने बुख्रुबलागाना गालांजोब्बाय, थिङा जिनानै दङ। जोबोद दुखुनांथाव। दिनैहाय बे बिसायख'थिनि जोबथा फोसावदिं सानमोन। बे सानाव जोङो फोसावदिंखांनानै न'आव हाबनानै थाफैबायमोन। बे समावनो दिनै माखासे दुश्मनफ्रा आंनि न'खौ एटाक खालामदों। आं दुखु फोरमायदों। बेवहाय मोनसे गणतन्त्र रायजोआव बेबायदि खालामनो नाङा। आं दिनै गोख्रों भाषाजों रावजों सोंखारिदों, जाहाथे बिदि खालामा बिथांमोनहा। गणतन्त्रआव बयहाबो अधिकार दं, जेखि पार्टि खालामा मानो खालामनो हायो। BJP खालामनो हायो, UPPL खालामनो हायो, BPF खालामनो हायो, कंग्रेस खालामनो हायो, बे जाबाय गावबागाव अधिकार। नाथाय बेबादि जोंनि सासे जे आं जे कर्मि BPF-नि आंनि सायाव हामला खालामनाया जोबोद दुखुनांथाव। ओंखायनो बिथांमोनहा बिदि कार्य खालामनाय गोजानाव थानांगौ। आं दिनै पुलिस प्रशासनखौ खावलायगोन, जाहाथे बिथांमोना बे दसिफोरखौ जाहाथे गोख्रै हमनानै साजा होयो, जेलाव सोयो। आरो जुदि पुलिस प्रशासना खालामा, निस्सय जोंनि राजनितिक दला बायद' जागोन आयेनखौ आखायाव लानो थाखाय।